In English, eagerly waiting gutsy seasonal winds. बोथोरनि बार मोदाय नेयै नेयै अखालिफोर माथो खनले खनले बारथारदोंमोन। असिमोनबो सानथ्र'हायै बारबोदों आरो बारबोदों। सिमोनबोसो बाय हाजार सिमरेलाबोथारदोंमोन। देग्लाय बार फैमारनाय नंला नामा बार मोदाया? ओरैनोबा गोसोआ खम्फि खम्फि गिसं गासं आंहा। गोरबोआ उरां फारां दिदोम गैयै बोदोर बावलि जादों। बेले बेजे खनले खनले देबोर नांदों सानबोलावरिफोरा। बेखौ दोनहां बैखौ दांहां सौदाव सौसि हाबाफारिफोरा। राबननि मेलेमा आंनावबो खिलिफ्लांबायसो नामा? सकुनि मामानि खैसारा मानो गले गले फैनो नागिरदों? मिर जाफरखौथ' आं लाइ होबोफेरथ्राखैमोन। गोरबो सिंनि आदाम इबा मानो बारनहां नुजाहां? बावगारदो आरो निमाहा होदो जिसु ख्रिस्ट'नि लामा। हजरत महम्मदनि आल्लाहनि सायाव बावसोमजोबनाय। संसाराव खर्मआनो धर्म गीतानि बोसोन। बाथौनि मोनबा मिथिंगायारि अराय सैथो सानस्रिफोर। हांगोर मोन्दायासो आन्दाय होखो ना माखो? ना मदिरानि फाखनावसो सानब्रेला जोबखो? सोरगिदिं आद्रा सान्थौ थुंगेदों आरो आन्दायदों। सोलेरनि जेरावबो जिनिद नांजोबनाय बायदि मोनदों। अबंलावरिखौ दहाय होयै होयै मेंगुलाय लांबाय। थुलुसिनि गोथार दै सान्थिया रानजोबलाय लांबाय। जेबोआनो गोथार खालामनो हादिया आंखौ। नेनानैल' थाबाय सिमब्रानाय बोथोरनि बार मोदाय। Thank you. The session concludes here. Thank you. Thank you, Chairperson.